बर' चेनेल हेलो हाय आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच मा खबर गोसोखां बर' हाय हाय आगै मा खबर गोसोखां ओंखाम जाबायना जायाखै थेंक इउ सो माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो ना आगै बर' चेनेल मोजां ना आब' औ दंथ'यो आगै मोजाङानो आरोना ओमफ्राय नोंनालाय मा खबर ओंखाम जाबायना जायाखै गोसोखां बर' जाबाय औ मा ओंख्रि जानाय आगै गोसोखां बर' चेनेल खबरा औ आगै आंना खबरा मोजां आरोना बर' चेनेल ओमफ्राय नोंना मा खबर अननानै खोन्थाहरदो ओंखाम जाबायना जायाखै गोसोखां बर' थास'जों मैथा गोखै अ नंगौ नामा आगै गोथावानो बर' चेनेल मोजाङानो आब' आंबो थिगैनो दं आं दासान्दै भिडिअ होथ'नो हायाखै आब' नंगौ नामा आगै जेबो नङा आगै माबाफोर प्रब्लेमबो जानो हानाय उनाव होब्लानो जाबाय भिडिअखौ बड' कसारि ब्लग हेल' हाय आगै बड' कसारि मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एन्टारटेनमेन्ट हाय बाजै रान्थिं नुथारबाय आं लाइकबो होनाय नुबाय नामा थेंक इउ स' माच आरोना नोंलाय नों गावहासो मधुजि अफिसियेल खुलुमबाय बाजै सना औ खुलुमबाय मधुजि आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै बड' कसारि ब्लग हाय हाय आगै मा खबर बाइक लाभार्स मा ओंख्रि जाखो बाजै औ जोंहाना आगै मामोन लायो लाव आलु ओमफ्राय बिलाहिजों ना गोरानमोन आरोना मधुजि अफिसियेल आं लाइक खालामबाय बाजै अ थेंक इउ स' माच मधुजि आगै लाइक खालामनायनि थाखाय एन्टारटेनमेन्ट हा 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 नोंबो रानथिंथार औ नंगौ नामा रानथिंबाबो स्ट्रं ना आङो मधुजि अफिसियेल जाखांबायना आरो मैथा अ ना आरो मैथा आरोना नाजों मैथाजोंथ' गोथावखा जोंहाबो निरामिस ना गोरान आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक होबाय औ थेंक इउ स' माच आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक होनायनि थाखाय आंनासो खमायलांबाय दङ सापर्टआ जा आरबि आगैनासो बारायगासिनो आरोना बिदिनो बारायबाय थानांगौ जेबो नङा जोबोर मोजांनि बाथ्रा बारायदों थाब थाबनो आरो बारायलांबाय थाथों बर' चेनेल आब' आंनो गोसो थोनाय नांगौमोन औ नंगौ नामा आगै आं दा बहा नागिरना मोनगोन दे आजिखालि गावबा गावनो थाखाजोबो अब्ला बर' चेनेला गैया नामा आगैया र' दायोहाय सोरबाफोर फैब्ला आं इयाव खोन्थागोन आरोना लाइभआवफोर फैब्लाथाय थाबाय थाथ' दसे गोसोखां बर' औ लाइक दान ना थेंक इउ स' माच बड' कसारि आरबि एन्टारटेनमेन्ट आंना बारायगासिनो दं औ मोजां आगै जोबोद मोजां बिदिनो बारायलांबाय थाथों आरो भिडिअसआ सानफ्रोमबो हगारबाय था आंनासो गैया भिउसआबो गैथारला मधुजि अफिसियेल मा ओंख्रि जाखो जोंहा लाव आलु ओमफ्राय बिलाहि ना गोरान बाथोन संगिता ब्लग हेल' आब' लाइक होबाय नाथाय आंखौ रावबो सापर्ट खालामा अननानै खालामनो थिनदो अ नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच आरोना लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा आगै संगिताया बुंहरदों जाय सापर्ट गैया आगै संगिताजों अननानै आगै संगितानिखौ सापर्ट खालामना होदो आरोना आरबि एन्टारटेनमेन्ट आंखौ गोसो थोदे रावबो गैयाब्ला औ नंगौ नामा सोरहाबा सिंगेल दङब्ला जोंहा आरबि आगैखौ गोसो थोनो हागोन आरोना आरबि आगैया माने वेलकाम खालामहरदों गावनि गोसोआव होनलाय बाइक लाभार्स बाजै आंनिखौ
सापर्ट खालामनो होलाय अननानै औ जागोन दे आगै ओमफ्राय नै जोंहा बाइक लाभार्स आगैनिखौबो जुदि सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामब्लानो जाबाय आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो आरबि एन्टारटेनमेन्ट संगिता आंजों दंना गैया अन चेक खालामना नायब्लानो जाबाय दंना गैया ओमफ्राय गैयाब्लाथाय सापर्ट खालामलायदो आरोना गासैखौबो चेक खालामलायदो संगिता ब्लग थेंक इउ आब' बुंना होनायनि थाखाय इट्स अके आगै जेबो नङा गावजों गाव बिदिनो खालामलायबासो आंनावबो सोरबाफोर गैयाब्ला खालामब्लानो जाबाय मधुजि अफिसियेल आंनाबो खमायदों होमबाबो जेबो नङा नोंना भिउस जाब्लानो वाच टाइमाबो जासिगोन खोमा ना मधुजि आगैनिया वाच टाइम जाबाथ' आरो सिन्था गैला आरोना बारा नङा नोंना भिउसआ मोजां फैयो बाइक लाभार थेंक इउ आब' इट्स अके आगै वेलकाम बाइक लाभार्स आरबि एन्टारटेनमेन्ट बाइक लाभार्स आंजों फैदो लोगो जादो फुल वाच खालामहर कमेन्ट हर औ आगै आरबिया बुंहरदों आरोना आगै माबाखौ बाइक लाभारखौ सापर्ट खालामनो थिनदों फुल वाच खालामनानै ओमफ्राय कमेन्ट हरनो होदों आरोना कमेन्ट हरना दोनहर अब्लानो बेक खालामफिननो हागोन आरोना जाय जाय सापर्ट खालामो कमेन्टबो खालाम अब्ला बेक खालामफिननो हागोन मधुजि जासिगोन बाजै औ दे मोजांनि बाथ्रा जाब्ला थाब जाब्ला मोजां आरोना गासैबो फुल वाच खालामना होब्लानो जाबाय अब्लानो वाच टाइमाबो थाब बारायगोन आरोना बर' चेनेल आं बयसो आरबि चेनेल आं दायो गावनि 5 बोसोर देरसिनजों रिलेशनशिपआव थानो सानदों आब' माबाफोर उसुबिदा जागोन नामा माने आं बुजियासै आगै आरबि चेनेल आं दायो गावनि 5 बोसोर देरसिनजों आगैना माने गार्लफ्रेन्डआ 5 बोसोर बारा नामा अननानै खोन्थाहरदो आरोना गार्लफ्रेन्ड दङब्ला 5 बोसोर बारा दङ नामा आं दा मा होननो सोरबाफोर माबाफोर होनगोन नामा आरबि एन्टारटेनमेन्ट आंनि वाच टाइमा बारा गैया 29,900ल' औ नंगौ नामा खावसे जाबाय आरोना थेवबो आंनाथ' खावसेबो जाबावाखैसो आजाम मोसाहारि हाय आब' हाय आगै थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आजा आगै स्टेला नार्जारि हेल' सिस हाय सिस्टार मा खबर ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो आरोना आगै स्टेला एसपि स्टेटास हाय हाय आगै एसबि थेंक इउ स' माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दसे थादो आरोना लाइभ स्ट्रिमाव बड' कसारि ब्लग आब' बाय सि इउ अके बाय थांसै नामा आगै बड' कसारिया दे थेंक इउ स' माच आरोना आगै दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मधुजि अफिसियेल दे अननानै आंनि भिडिअखौ फुल वाच खालामदो औ नै जोंहा आगै मधुजिनि भिडिअफोरखौ अननानै फुल वाच खालामना होदो आरोना बेना वाच टाइमाबो जाथारसिगोन थाबैनो जाथोंसै वाच टाइमा सासे सासे बिदिनो बारायलांबाय थासै आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो वाच खालामना होदो सासे सासे जौगालांबाय थाथोंसै आजा मोसाहारि आब' ओंख्रिया एम्बु ना मा होनखो नोंसानालाय बुजियासै आं मा होनदो आगै किउब स्टेला नार्जारि आंना मोजां नाहालाय मोजां आगै आंनाबो मोजां दंथ'यो आरोना ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै आरबि एन्टारटेनमेन्ट बाजै दे मोसानाय ब्लग खालाम दे मोसानाय ब्लगखौ आङो लाबोनो सानदों खिन्थु समानो मिलायाखै दे आं कभार भिडिअ होनो नागिरबाय दङ र' माब्लाबा मोजां सम लानानै होसिगोन आं खालामथ'वाखै आरोना स्टेला नार्जारि दासो जाखांदों जोंहा थारुन नामोन अ नंगौ नामा आगै गोथावानो बाइक लाभार्स खालामबाय दे आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब अ आगै बाइक लाभार्सआ जा आरबि एन्टारटेनमेन्टनिखौ खालामबायनो एन्टारटेनमेन्टआबो अननानै बेक खालामफिनब्लानो जाबाय आजा मोसाहारि आलुआबो औ नंगौ नामा आगै मधुजि अफिसियेल नायबाय दं बाजै
नायबाय दं माने बड' कसारि अके आब' औ दे आगै थेंक इउ स' माच अन्नानै सोर सोर लाइक खालामाखै अन्नानै खालामना होदो आरोना एस बि स्टेटास हाय लोगोफोर अन्नानै आंखौबो सापर्ट खालामदो औ नै जोंहा आगै एस बि स्टेटासनिखौबो अन्नानै जाय सापर्ट खालामाखै खालामना होब्लानो जाबाय आरोना टि एन ब्लग हाय आगै थेंक इउ स' माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय टि एन आगै मा खबर आर बि एन्टारटेनमेन्ट थेंक्स बाइक लाभार गाबोन मर्निं 8टायाव रिटार्न दे औ नै जोंहा आगै आर बिया गाबोनो मर्निंआव खालामगोन आरोना बाइक लाभार आगै माने लोगो लोगो खालामब्लाथाय साबसक्राइबा थाया नामा गाबोन खालामफिनब्लानो जाबाय बेगखौ गासिबो बर' चेनेल औ आब' बियो आंनि 5 बोसोर देरसिन आं बिखौ जोबोर मोजां नांदों आं बेखौ लाइभ पार्टनार खालामनायाव जेबो प्रब्लेम जानाय नङाना आब' मोजांब्लाथ' जेबो जाया आगै आं मा होनगोन दा आरो गासैबो गनायखायोबाथ' जेबो नङा सिख्ला नोंस्रा न'आवबो बेस्रा न'आवबो जुदि गनायलायोब्ला रावबोथ' जेबो बुंनो हाखाया नालाय आं आरो दा मा बुंनो आरोना आगै नोंसोर न'आव गोरोबलायब्लानो जाबाय आजा मोसाहारि आब'आ कलेजावसो दं दा हरगोन आब' बाय नंगौ नामा आगै दे जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरोना थेवबो दसे समब्लाबो फैनायनि थाखाय दे कलेजआ जोबग्रोथोंसै बाइक लाभार्स अके आर बि एन्टारटेनमेन्ट इउटुब अके होनहरदो जा बाइक लाभारा बर' चेनेल थेंक्स आब' औ जेबो नङा आगै इट्स अके फाय नोंस्रा न'आवहाय जुदि मोननैबो न'खराव मोजाङै गोरोबलायदोबा जेबो रावबो जेबो होननो हाखाया आरो मोजाङै मोजां गोसो गोरोबलायबाथ' मोजाङै संसारखौ सोलिलांबानो जाबाय आरो आं आरो माथो बुंनो मा जानो गोनां लाभ गुरुखौनो जानांसिगोन आंबो थेंक इउ आब' एन्ड बाय सि इउ सुन दे आगै थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव थानायनि थाखाय गोसोखां बर' संगितानिखौ सापर्ट खालामबाय जोंहा गोसोखां आगैया संगितानिखौ सापर्ट खालामबाय आरोना अन्नानै संगितायाबो जुदि गोसोखांनिखौ खालामाखैबा खालामना होब्लानो जाबाय बाइक लाभार्स गासिबो सापर्ट खालाम लाइभ फ्रेन्ड्स गासिबो जाय जाय सापर्ट गैलाया अन्नानै सापर्ट खालामलायदो आरोना स्टेला नार्जारि गोदान भिडिअ होबाय अन्नानै नायलायदो सनाफोर नै जोंहा आगैया स्टेला आगैया गोदान भिडिअ होदों अन्नानै गासिबो नायना होदो आरोना फुल वाट्च खालामना होदो गलापि ब्रह्म हाय आगै हाय आगै हाय आब' थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर